दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों जिथिदुवा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने गासै ओनसोलखौ लानानै सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोना बेखौनो बुंनो नागिरदों बा बे हाबाफारिनि थांखियारि नोजोरफोरा बेफोरनो जे जोंनि आथिखालाव माने बर' बिजोंनि माने फरायसालिफोराव माने फरायसा माने खमायलांनाय बेखौ माने बोरै जोङो बांहोफिननो हायो आरो बांहोफिननांगौनि थाखाय जों बोरै सांग्रां जानो हायो आरो बर' बिजोंनि बा बर' फरायसाफोरनि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय जिखिनि जेंनाफोर बेखौ जोङो बोरै बोस्रांनानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ जों मोननायनि गेजेरजों सासे जोङो जाफुंसार फरायसा बोरै जानो हायो बा सुबुं सम्पद जोङो बोरै माने लाबोनो हायो बेबायदि मोनसे गिबि थांखि बेखौ लानानै दिनै बे हानजा सुरनायनि गेजेरजों बाथ्रा बा मेसेज बा खावलायनायनि गेजेरजों रायजो राजाफोरजों बाथ्रा रायलायलांनो थाखाय बेबायदि लानाय जादों आरो बेबायदिनो जोंनि समाजाव सोलिफुबाय थानाय जे खोमसि फोथायनायनि गेजेरजों दिनै माने गावजों गाव मोनसे हिंसा हिंसि थासारि मालाबा जानाय जोङो लोगो मोनबाय मालाबा खोमसि फोथायनायनि गेजेरजों माने जिउ फोजोबलायनाय जोङो नुबाय जेन बेफोरबायदि थासारिया दिनै बिगियाननि मुगायाव बा दिनै मोनसे माने टेक्न'लजिनि मुगायाव बा दिनै बादायलायनायनि मुगायाव जेन बेफोरो जोंनि समाजनिफ्राय माने गैया जालाङो बेफोरनि सायाव सांग्रांथि होनो थाखाय बे हानजा सुरनायनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम बा समाजनिसिम खावलायनो होननानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेयै दिनै मा होनदों जायफोरखौ जोङो इयुन होननानै साननानै लादों जायफोर फरायसाफ्रा दिनै एल पि स्कुलाव एम इ स्कुलाव हाइ स्कुलाव बा कलेज इउनिभारसिटियाव दङ बै फरायसाफोरा दिनै जौ ड्राग्स बायदि मैया बेबायदि मोनसे एन्टि ससियेल माखासे बेसादफोर बा जोंनि देहाखौ नस्थ' खालामग्रा आखल आखुखौ नस्थ' खालामग्रा बेसादफोरखौ माने जानानै दिनै फरायनाय नस्थ' जिबन नस्थ' बेबायदि मोनसे भबिसत नस्थ' जानाय जोङो बेफोरबायदि थासारिखौ जोङो मोनबाय थादों। दा बेखायनो जोंनि फरायसा बा जोंनि समाजखौ ड्राग्सनिफ्राय जोङो बोरै उदां खालामनो हायो बा जोंनि माने फरायसाफ्रा जेन ड्राग्सनि बोरै जानगाराव थानो हायो बेफोरनो मोनसे आयदाखौ लानानै दिनै सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय बे हाबाफारि लानाय जादों आरो बेबायदिनो समाजाव गोजोन थासारि गायसननाय बा सुबुं जिउनि रैखाथि आरो लोगोसे जोंनि सम्पतिनि रैखाथिनि थाखाय जेन जोङो बोरै गावनो गाव सांग्रां जानो हायो आरो बेखौ एनसियर खालामनांगौनि थाखाय पुलिस प्रसासन बा सरकारा बोरै बिनि माने मावनो गोनां खामानिखौ टाइमाव मावो बिनि बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ लादों। लोगोसे दिनै माने इक'लजिकेल मोनसे बेलेन्सनि नोजोर आरो थांखिखौ लानानै दिनै बिफां लाइफां बा मिथिंगाखौ जोङो बोरै रैखाथि होनो हायो बिनि मोनसे सांग्रांथियारि मोनसे बाथ्राफोरखौ जोङो दिनै खावलायनो नागिरदों। मानो होनोब्ला दिनै सुबुं माहारि आरो जोंनि मिथिंगा थोंजोङै सोमोन्दो दङ। दिनै नोङो बिफां लाइफां बा मिथिंगाया थांनानै थायोबा जोंनि सुबुं माहारिया थांनानै थागोन आरो बे जोंनि बिफां लाइफां बा मिथिंगा आरो सुबुं माहारिनि गेजेराव जुदि इमबेलेन्स जुदि जायोब्ला बेवहाय खैफोद गोनां जागोन बेवहाय डिजास्टार जागोन नेचारेल डिजास्टार जागोन बायदि मैया बेवहाय दिनै ग्लबेल वार्मिंनि खोथा दिनै फैबाय थादों। दिनै बेखायनो जोङो दिनै जे जोंनि माने इक'लजिकेल मोनसे बेलेन्सनि नोजोर आरो थांखिखौ लानानै जोंनि बिफां लाइफांखौ जोङो बोरै रैखा खालामनो मिथिंगाखौ फोजोबस्रांनायनिफ्राय जोङो बोरै रैखा खालामनो जोङो दिनै मा होनो डिफरेस्टेसनखौ जोङो बोरै रैखा खालामनो नैबे बाथ्राफोरखौ लानानै जोङो बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों खावलायनो नागिरदों। लोगोसे उन्दै बैसोआव हाबा जानाय बे जेंनाया जोंनि फरायसाफोरनि फरायनायखौ धंस' खालामदों जोंनि न'खर जौगानांगौखौ धंस' खालामबाय थादों आरो जोंनि इयुन रांखान्थि जौगानांगौखौ धंस' खालामदों बा जोंनि उन्दैसा गथ'फोरा हाबा जानांनानै उन्दै बैसोआव हाबा जानानै दिनै मा होनदों देहा माने नोरजिया जानाय बायदि मैया सावस्रि नस्थ' जानाय जोङो बेखौ नुदों। दा बेखायनो दिनै भारतनि आयेनाबो बुंदों जे उन्दै बैसोआव हाबा जानो मोना हिनजावसायानो जा हौवासायानो जा जे बे बाथ्राखौ जोङो ससियेलि बा जोंनि माखासे सोलिबाय थानाय खान्थिनि गेजेरजों बेखौ जोङो बोरै गैया खालामनो बे बाथ्राफोरखौ जोङो खावलायनो नागिरदों। लोगोसे दिनै जोंनि ओनसोलाव सोलिफुबाय थानाय रिसेन्टलि जे जोंनिया माखासे दुस्त माखासे मानसिफोरा माखासे सिखाव माखासे मानसिफोरा माखासे डाकैत मानसिफोरा इलिगेल माखासे माने सिलाय लानायनि गेजेरजों बिथांमोना माने धोन दाबिनाय आरो बिथांमोना डाकैत खालामनाय बिथांमोना लुटिं खालामनाय बेबायदि मोनसे थासारि जे दिनै
आरम्भ दिनै खालामनो नागिरदों बिथांमोनहा जेन नैबे समाजनिफ्राय गोजानाव थायो आरो बेफोरबायदि माखासे जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय जों सांग्रां रायजो राजाफ्रा बोरै बिनि सायाव जों सांग्रां जानो हायो बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोंनि लाइमोनखौ जोङो बोरै रैखा खालामनो बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोंनि समाजखौ जोङो बोरै रैखा खालामनो बेफोरबायदि थासारिनिफ्राय जोङो रैखाथि माने थानायनि गेजेरजों समाजाव न'खराव जोङो बोरै हारियाव जोङो गोजोन आरो खौसेथिखौ जोङो लाखिनो बे बाथ्राफोरखौ लानानै जे जोंनि सोलिबाय थानाय जेनाखि सिखाव दाखायत बायदि मैया बेफोरो जेरैखिया जोबस्रांनांगौ आरो जायफोर बेफोरबायदि खामानियाव माने लोब्बा दङ जायफोर दायनिगिरि बिथांमोनखौ कट्टर मोनसे बेबस्थानि गेजेरजों पुलिस प्रसासना बा न'खर बिफाना बेखौ गोख्रों साजा होनांगौ आरो जोंनि ओनसोलफोराव माने जोंनि ल' एन्ड अर्डारनि सिटुएसन बेखौ जेन माने गोग्गोयै लाखिनायनि गेजेरजों बयबो थांनानै थानाय बा बयनिबो जिउआव बयनिबो माने सानफ्रोमबोनि दिनाव जेन माने रैखाथि गोनां बा मोनसे गोजोन मोनसे थासारि बेखौ जेन एनसियर खालामनानै होनो हायो बेनि बाथ्राफोरखौबो जोङो सरकारनिसिम जोङो खावलायनाय लोगोसे मा होनदों प्रसासननिसिम खावलायनाय बे बाथ्राफोरखौ जोङो माने दिनैनि बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जोङो बुंनो नाजादों लोगोसे दिनै मा होनदों जोंनि समाजाव जोङो दिनै नुनो मोनदों मुगैथाव माखासे गाज्रि माने जाथाय जे माने जिनाहारि खालामनाय हिन्जावसा गथ'फोरखौ अत्याचार खालामनाय मलेस्टेसन खालामनाय बायदि मैया थासारि बै बाथ्राफोरखौ जोङो दिनै सांग्रां जानांगोन मानो होनबा बेफोरबायदिजों समाजा जौगानो हानाय नङा आरो बेफोरबायदिजों सोरबाया रंजानाय लानो सानदोंब्ला बेखौ सांग्रां समाजा गोख्रों समाजा माब्लाबाबो लाय होनाय नङा बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गसंथानायनि माखासे मेसेज आरो बेखौ रायजो राजाफ्राबो गसंथानायनि गेजेरजों बेफोर जेंनाखौ जोङो बोरै गैया खालामनो आरो बेफोर जों माने जाथायफोराव जायफोर दायनिगिरिफ्रा लोब्बा जानानै दङ बेफोरखौ जोङो बोरै माने एरेस्ट खालामनायनि गेजेरजों आयेनारि मोनसे साजाखौ गोख्रों होनो हायो बै बाथ्राफोरखौनो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लाया दिनै मा होनदों बे सांग्रांथियारि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लादों बिथांमोना दिनै आरो गाबोन लागोन आरो बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बाहागो लादों आं बेखिनि बाथ्राखौनो फोरमायबाय गोजोन्थों